हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय माखासे निउज गोदान आपडेट लानानै फैदों तो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय तो गिबियावनो दङ अरुणाचलनिफ्राय सासे आसामनि कोविड पजिटिव थानाय सुबुंखौ आसामसिम जेबो फाहामथाय खालामालासिनो फिदिं हरफिनदों तो अरुणाचल फाहामथाय बिफाना फाहामथाय खालामनांगौमोन नाथाय जेबो फाहामथाय खालामालासिनो फिदिं हरफिनदों बे जोबोद दुखुनि बाथ्रा तो बेखौ लानानै भारतारि सुबुंफोरा मानो बेखौ जेबो फाहामथाय होआलासिनो फिदिं हरफिननांगौ होननानै बिग्रायखांदों तो कोविड पजिटिव गोनां सुबुङा बास ड्राइभारमोननो तो बिथांखौ फिदिं हरफिनदों जेबो फाहामथाय होआलासिनो अरुणाचल फाहामथाय बिफाना तो बिनि मुङा जादोंमोन माने बास ड्राइभारनि मुङा जादोंमोन आलाउद्दिन हकनो तो नैथियाव दङ मेघालयाव दिनैनिफ्राय बा 22 जुलाइनिफ्राय 29 जुलाइसिम बा सानथाम लकडाउन खालामनाय जादों कर'ना भाइरासनि अनजिमाया बांनायनि थाखाय तो थामथियाव दङ आईआईटी खरगपुरा अनलि बा खालि 400 राङावनो कर'ना टेस्ट खालामनो हानाय राहा लाबोदों बेखौ बेनि नेगेटिभ बा पजिटिभ रिजाल्टखौ 1 घन्टानि गेजेरावनो जायखौ माने टेस्ट खालामदोंमोन बेनि मबाइलाव मोननो हागोन 1 घन्टानि गेजेरावनो रिजाल्टखौ तो बेखौ बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों तो ब्रैथियाव दङ सिलचर मेडिकेल कलेजाव सानथाम सिगां जोनोम मोननाय सासे गथ'नाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों बे जोबोर दुखुनि बाथ्रा लोगोसे बिथांखौ बिमा फिसा क्वारन्टाइन सेन्टाराव दोनखानांगोन नङाब्ला जानाय नंखाया बिमाखौथ' नांखागोन सानथामल' जाबाय लोगोसेनो सिलचर थानानि असि दितुमनि गस्वामीनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों बे सानै जाबाय सिलचराव तो बाथियाव अभयापुरियाव सा 8 CISF आरो सा 7 जन पुलिसनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों लोगो लोगो बिथांमोननि माने पुलिस थानाफोरखौ कन्टेनमेन्ट जनाव दोनखाबाय आरो दोनखानांगोन तो दथियाव दङ मध्य प्रदेशनि गिबि मन्त्रिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों तो बेनो भारतनि गिबि मन्त्रिनाव जानाय फार्स्ट टाइम दे बेनो रावनावबो जाफेराखैमोन गिबि मन्त्रिनाव तो बिथांनावनो जाजेनबाय बिथांनि मुङा जादोंमोन शिवराज सिंह चौहान बिथांनियाव कर'ना पजिटिभ मोनदों MP तो बेनो दं मैया रायन' थैनाय मोनदों माने गान्दा थैनाय मोनदों काजिरङा नेसनेल पार्कआव तो बेथ' थैखाबायनो थायो मा बुंनो आरो तो दाइनथियाव दङ COVID-19 पेसेन्ट 5 फलनिफ्राय माने बारजुमदों AIMSआव पाटनायाव तो कोविड पजिटिभ गोनां सुबुङा जुदि बारो मा बुंनो आरो दुखुनि खोथा बेबो मानो बारनांगौ खायफाथ' हामगासिनो तो दाइनथियाव दङ बाक्सानि सालबारियाव 65 बोसोर बैसोनि गोथै देहाया मोननो हादों आरो मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि फोथारनि माइखौ नायनो थांदोंमोन बेवहायनो गोलैना थैदों होनना मिथिनो मोनदों तो मिथिला आरो माबायदि थैनायथाय तो बुंनाय बादिब्लाथ' बेबायदिनो तो गुथियाव दङ हारियाना हारियानायाव जागोन एबार खेल' इन्डिया युथ गेम्सआ 2021 मायथाइयाव हारियानायाव जागोन खेल' इन्डिया युथ गेम्सआ तो बेनो तो मैया सासे थैदों COVID-19 पेसेन्ट फ्रम नगावनिफ्राय GMCHआव थैदों सासे 65 बोसोर बैसोनि मुङा जादोंमोन रन्जित बायद्य तो बिथाङा 65 बोसोर बैसोनि बिथाङा थैबाय मैया तो दा दङ मैया हगारनाय जादों 1294 आरो एक्टिभ जादों मैया 1165 आरो गुवाहाटी सिटियाव 353 नगलाघाटनिफ्राय 100 मोननाय जादों तो दासिम 31,800 टोटल केसेस रिकभार 21,761 आरो एक्टिभ केसेस दङ 9,245 थैनाया सा 26 सिम बांबाय तो दिनैनि बायदिसै फिन गोदान निउस आरो आं नोंथांनि चेनेलाव लाबोफिनगोन तो भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावथार तो एसेनोसै।